थिगानो दंना गासिबो? आब' थिगानो दं गासिबो मोजाङैनो दंजोबो। नानि फरायनायफोरालाय माबायदि जागासिनो दं नोंनालाय? मा होननो आब' फरायनायफोरखौलाय हस्टेलाव जा थानो बासोगारबाय आं। थानो बाबाबो गला आंहा। थानो बानानै गयो सोरबा। बेनोथ' आब' बिमा बिफानिबो खोथाबो दाननो हाया मानोबो हाया जानानै दं आं। बिनानाव बिमा बिफानि खोथा माब्लाबाबो दानखानाङा नङाबा जों बायदि फस्थायनांगोनबो। नोंसोर बायदि फस्थायनांगोन माने माथो जामारामोन आब' नोंहालाय? मानोथो गारनानै थांखो नोंना हौवायालाय नोंखौलाय? मा होननो बिनानाव गोलाव खाहानि दं सल'बाथासो आंना जिबनानो। देना आब' खोन्था दिनै मा जामारामोन अब्लासो मिन्थिगोन ना जों। ओमफ्राय आब' खै बोसोर जाखोमोनलाय गुमै थांनाया? माबा बिनानाव 5 बोसोर जाबाय खोमा एबारजों। आब' 5 बोसोर जाबायानो ने? इमान गोबाव जाबायानो। बिनानाव 5 बोसोर जाबायानोथ' आरो। साला फाप फिउए गावहा आराम दा गोजोन संसार जाहैबाय आंखौ दुखुथिया खालामनानै गारलांबाय। माथो जामारामोन आब' देना खोन्था आं खोनासंनो लुगैदों। नों खोनासंनो लुगैमारदों? दे अब्लालाय खोन्थानोसै आं। खोनासं बिनानाव 7 बोसोर सिगांनि खोथा बियो। आंखौ बे नोंगुमै गारनानै थांनाया जा गोसोथोयोमोन खिन्थु आं बेखौ गोसोथारामोन। सानफ्रामबो प्रप'ज खालामबाय थायोमोन आंखौ। मानसिखौनो नायनोनो हालामोन आं। खिन्थु सानसेखालि ओइ हायना। मा जालायखो नोंहालाय? हायना प्लिज नों आंखौ बुजिब्रा। आं नोंखौ इमान मोजां मोनो नोंखौ मोनाथ' फाग्ला जाथारगोनलां। आं होनखाबायना आं नोंखौ मोजां मोना होननानै। आंहा फरायबावनांगौ दं। आं दानो बेफोर मोजां मोननायफोराव हाबनो सानाखै। आं मोजां मोननायाव हाबबाथाय दानो आंना फरायनाया गाज्रि जागोन। नों फराय हायना आं नों फरायनायखौ जेबो होनाखै आरो आं नोंखौ डिस्टार्बबो खालामा। खिन्थु आं प्रप'ज खालामनायखौ येस खालामदोब्रा नोङो। आं खालामनाया आं माब्लाबाबो खालामनाया। नोंखौ येस खालामनांगौबाथाय आंना फरायनायानो एकदमबारे गाज्रि जाथारगोन। हायनाब्रा प्लिज बुजि। नोंखौ मोनाब्ला थैथारगोनलां बे जोनोमाव। नों थैयो ना थाङो आं बेफोरखौ जेबो मिथिया। आंखौ डिस्टार्ब खालामबाय थाना नोङो थां बेनिफ्राय। हायना नों बे सिखाखौ नुदों दा? नों येस होनाब्लाथाय दानो गावनि आखाइखौ हानानै लानोसै आं। आयौ सोमखोर मोजांबा खालामनो हाथोंलाय। नों येस होनगोन ना होना बेखौल' बुं नङाबा नै दानो हाथारनोसै आं। सोमखोर खोथाखौ प्लिज बुजि। नों बिदि जानला मोनला खालामलाबायनाङा। हायना आं बेफोरखौ जेबो मिथिया। नों येस होनगोन ना होना बेखौल' बुं। सोमखोर आं नोंखौ बेसेबां बुजायबावनो। आं होनखाबायना बिदि माब्लाबाबो जानो हानाय नङा। आं होनखाबायना आं बेफोरखौ जेबो मिथिया हायना। नों येस होनाब्लाथाय नै आं दानो आखाइखौ हाथारनोसै। सोमखोर ना प्लिज बिदि अख्रा जानाङा। अ हायना नों येस होनमारला ना? नै हानोसै आं। दिनैनो थैथारनोसै आं। हाथारनोसै आं नै। अके दे सोमखोर हानांला। आं नोंखौ दिनै येस होनबाय दे। आं नोंखौ दिनै येस होनबाय। मा हायना येस होनमारबाय नंगौना नङाब्रा? नंगौ दे सोमखोर आं येस होनबाय। आं नोंनि सिगाङाव जेनबाय। हायना अब्ला नों आंखौ येस होनमारबाय। आइनि खोसोममोन? औलै औ बाबा येस होनबाय आइनि खोसोम। अब्लालाय बे सिखाखौलाय मानबाव गाहरखानोसै आं। हायना अब्ला नों आंखौ येस होनमारबाय। येस होनबाय आं नोंखौ। येस होनबायबालाय हायना मानोथो एफ्राब गोजान थाबावखो? फै एसे खाथियाव फै। देना हायना एसे मिनि। नोंखौ बिदि दुखु थाबाथाय एकदमबारे गाज्रि मोनथारो। नोंखौ मिनिबासो जा साफा नुयो। मिनिनो गोसो गैया आं। देना जाम्बि खेबसे मिनि। नों टेनसन खालामनाब्रा नोंखौ हाबा जाखांबाथाय नोंखौ रानि बायदि दोनगोन आं। एकदमबारे जेबो खामानि मावहोनाय नङा आं नोंखौ जेबो खस्थ' होनाय नङा। नोंखौ रानि बायदि खालामनानै दोनथारगोन आं। जागोन दे खिन्थु आं फरायग्रोगोन दे दानो हाबा जाथ'आ। दे जागोन दे सना। नों माब्ला जानो गोसो अब्लानो जागोन दे। जागोन दे। देना हायना खेबसे खुदुमनि नोंखौ। आं जा खुदुमनो लुगैगासिनो दं नोंखौ। जागोन दे। दे खुदुम खिन्थु खेबसेल' दे। जागोन दे हायना आं खेबसेल' खुदुमखागोन ना खेबसेल' दे। बे दिननिफ्रायनो आंनि गाज्रि दिना जागायजेननो हमदों। बोसोरथाम
गोबाव जाबायमोन जोंनि गोसोथोलायनाया बिनि उनावनो बे जोंना फिसाजोआ बहा थांबाय थादों खबर लायाखै नोङो हो मालाय लोगोनाव थाङाखै बियो लोगोनाव थांनायसो नुदों नोङो बै सोमखोरा लन्डानि फिसालाया बेजोंसो लोगो हमहैबाय थायो नों साजोआ बेफोरखौथ' नों जेबो मिथिया एसेबो थाल लाया नों जाम्बि बिदिसो बेखौसो लोगो हमहैखुमादों बियो सालिया र' फैदोंल' सालिया फैबाथाय बिगुरखौनो बिसिखागोन आं बिनिखौ औ बुजायाबा जानाय नंला बेखौ जोंनि गुन्थुंखौनो हास'जोबसिन बियो सालिया नंगौथ' आरो र' फैदोंल' बे सालिया आयै आफा मा जादों होनदों नोङो मा जादों होनदों नोंथ' सिरि सिरि बै सोमखोरखौ लोगो हमहैखुमागासिनो दं मा सोर खोन्थानो नोंसोरलाय सोर खोन्थाया होनदों दिनैनिफ्राय न'निफ्राय ओंखारनाया बन्द' नोंना औ नंगौथ' आरो दिनैनिफ्राय न'नि बारा जेरावबो थांनो मोना नोङो मिथिगौ नोङो सोमखोरमोननि खान्दाना माबायदि हिनजावफोर सानै साथाम लाग्रासो बिसोर बिफायाबो हिनजावखौनो सानै साथाम जादों लालाय गारलाया आरो नों बिनि फिसालाखौसो गोसोथोबावदों आरो बे सोमखोरखौबो हिनजावखौनो सानै साथाम गोसोथोयो होननानै खोनाबावदोंसो आं साला मोजां सेंग्रा मोनाखै नोङो गोसोथोनो बे सोमखोरखौल' मोनथारबाय नोङो गोसोथोनो दिनैनिफ्राय न'नि बारहा जेरावबो थांनो मोना नोङो बारहायाव ओंखारनाय नुबानो नोंनि आथिंखौनो बुफायनानै दोनगोन आं साला बैसो जाया गारानो दानिफ्रायनो हौवा गोसोथोनो फैदों बियो आरोबाव दानो गारखादो सोमखोरजों रायलायनायफोरखौ नङा दिगदार जागोन खोथाया एकदम बे दिनखालि आइ बाबामोनजों रायजाखांनायनि उनाव आंना दिमागानो जेबो सलियाखैमोन साननानै जेबो मोनाखैमोन आं मा खालामनाया मोजां जागोन ओरै सोमखोरखौबो जा मोजां मोनसैमोन आं गारनोबो हाला मानोबो हाला ओरै फारसेथिं आइमोनाबो मानिया दिमागानो जेबो खामानि होआसैमोन आंना सानबाबो जेबो मोनाखैमोन आं बिनि उनाव सानबाबो जेबो जाथारैखाय सोमखोरखौबो बावनो हायैखाय सोमखोरजों हाबा जाहैनाया थिग जासिगोन सानबाय आं खिन्थु आं मिथियाखैमोन बेनो आंनि सबसे गिदिर गोरोन्थिमोन लाइफआव ओरैबायदि गिदिर गोरोन्थि आंनि लाइफआव आं खालामनानै लादों गावनि लाइफआवनो बे गोरोन्थि मावनायानो आंखौ सेस बरबाद खालामलांजोब्बाय सोमखोर नों आंखौ गोख्रै लांदो नङाबा आइ आफाया आंखौ बेलेगनो हरसिगोन मा हायना नों बेफोरखौ मा होनदों औ सोमखोर आइ आफाया आंनि थाखाय गुबुन सेंग्रा नागिरगासिनो दं मा अब्ला नों बे खोथाखौ आंनो दिनैसो खोन्थादों आरोना आं खोन्थानो सानदोंमोन खिन्थु मा खालामनो आइ आफाया आंखौ हगार हराखैमोन आच्छा खोथाया बिदिसो ओमफ्राय माला जानो हाबाखौलाय सोमखोर दिनैनो जानोसै अब्लासो जोंखौ बोखानो हानाय नङा बिसोर जों जुदि दिनै हाबा जायाबाथाय जों सानैखौ बोखाफिनजागोन आइ आफाया दे अब्लालाय हायना नों मा होनो बेनो जासिगोन दिनैनो हाबा जानोसै जागोन दे हाबा जाखांनायनि उनाव सानैजों जा मिनि खुसि संसार जादोंमोन जों सानैजों गोजोननो खिन्थु हाबा जाखांनायनि बोसोरनि उनाव बे आंखौ एरा खालामजेनबाय नोंजों हाबा जाफ्लांनानै फस्थायबायसो आं बेफोर गासिबो नोंनिनो गोरोन्थि गोजा नोंखौ लास्लायस्लाय सोरबा जाम्बि बेंगिखौ लानायानो स्रामोन आंना जेबो खामानियाव उदाया नोङो जेबो रोङा नोङो जाम्बिसो नोङो हाबानि बोसोरनैनि उनाव न'आव दावरावनिफ्राय दावराव जासिनबाय बे आंखौ बांसिननिफ्राय बांसिन एरा खालामसिनबाय बे जुदि खेबसे न'निफ्राय ओंखारलाङो मालाबा साननै मालाबा सानथामनि उनावसो न'आव फैग्रा जाजेनबाय मालाबाथ' सप्तासे गाहाम बेलेगाव थाखासैमोन सना नों आंनि लाइफआव मानो सिगांनिफ्रायनो फैयाखैब्रा नंगौ नामा सना दाबोथ' लानो हायो दा नों आंखौ फाउदर सना नोंखौ जुलि लामारनोसै आं नोंखौ जुलि लानानै सानैजों गोजोन संसार जानोसै ना जागोन दे सोमखोर सना थ' फाउदर सना सानैजों गेलेनोसैलाय जागोनथ' मालाय बेहा गुबुन हिनजाव लानानै आंखौ गारनानै आरामसे गोजोन संसार जाबाय ओइ हायना माथो नोंना हौवाया गुबुन सासे हिनजाव लाबावबाय दिनै हाबा जादों दा नोंना सोमखोरा मा आब' नों बेफोरखौ मा होनदों औ नंगौथ' आरो दिनै सोमखोरनि हाबा दा बै दलापारानि हिनजाव लादों दा दलापारायावनो हाबाखा मालाय गोरजिया थाबाय मा नोंमारगौ नामा आब'
औ नंगौथ' आरो दानिसो खोन्थाहरदों जोंना बिनानावमोना। दे नोंहा थाथ'दो दे, आं थांनोसै, आंहा एसे खामानि दं। दे जागोन दे आब', थां। बे दिननिफ्राय दासिमबो बे आंनाव फैफिनखायासै। बिदिसो जादों आंना खाहानिया। नंगौ नामा आब'? नंगौथ' आरो दासो फस्थायसै आं। सिगां बिमा बिफा बादा होनायखौ मानियासै। बिसोर होननायखौ मानिया दासो खस्थ' जाबाय आंहा। आच्छा बिदिसो जादों अब्ला। बेनिखायनो बिमा बिफा होननायखौ खोनासङालासिनो दा थाखा। बिमा बिफाया जोंखौ अननानैसो होनो, अननानैसो रायो। बेनिखायनो बिसोर जोंखौ जात-पात थांजानो गिनानै बादा होयो। औ नंगौथ' आरो आब'। दे अब्लालाय आब' उन्दुहैनोसै खोमा ना? हरबो जाथारबाय माथो। औ जागोन दे, थां उन्दुहैथां। दे अब्लालाय थाथ' आब'। सोर मिन्थिबावनो आंनि दुखुखौलाय, सोर हुगारबावनो आंनि मोदैखौ।